साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेनो बरायदों। अनजाथाव ख्रिस्ट' प्रियफोर, बे भिडिअनि गेजेरजों आङो माखासे बाथ्राखौ क्लियार खालामनानै होनो हास्थायदों। जि भिडिअफ्रा दायो भाइरेल जानानै दङ, बे बाथ्राफोरखौ आं रोखा खालामना होनो हास्थायदों आरो आङो मा बुंदोंमोन बेफोर फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ रोखायै क्लियार खालामगोन। दा बेवहाय नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। गिबि बाथ्राखौ रोखा खालामना होनो हास्थायदों। बे गिबि बाथ्रायानो जाहैबाय बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेला मा जाखो? बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलखौ दैदेनगिरिया मानो डिलीट खालामखो, मानो रिमुभ खालामखो? बे सोंलु खालामदों। बियो थारैनो माबा मोनसे दाय खालामबाय। दाय खालामनायनि थाखाय बियो चेनेलखौ डिलीट खालामनानै लाबाय होननानै गोबां मानसिफोराबो बुंदों आरो लोगोसे गोबां इउटिउबारफोरा बेखौ दिन्थिदों। अनजाग्रा प्रियफोर, बे गोरोन्थि। नोंथांमोननो आं स्क्रिनाव दिन्थिना होनो हास्थायदों आंहा मा प्रब्लेम जादोंमोन चेनेलावहाय। जायफोरा बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलखौ नायबाय थादोंमोन बिथांमोना मोनथिगौ आंनि भिडिअआ माबोरैहाय आरो मा आपल'ड खालामदोंमोन। आङो मोनसे समावहाय डायनासर्सनि आपल'ड खालामदोंमोन आरो लोगोसेयैनो आपल'ड खालामदोंमोन टाइटेनिक पानडुबि होननाय जितु सागोराव थांनानै दुबिहैनाय बे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरो माखासे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरो बे भिडिअ आपल'ड खालामनायावहाय आङो माखासे आनअथराइज भिडिअ लानाय जादोंमोन आरो बे आनअथराइज भिडिअ लानाय थाखाय आंनियावहाय माखासे साननि आवगायाव स्ट्राइक फैदोंमोन, कपिराइट स्ट्राइक। इउटिउबनि मोनसे गाइडलाइन दङ। बे इउटिउबनि गाइडलाइननि अनगायै जुदि खामानि मावोब्ला माखासे प्रब्लेमफोर फैयो। थिग बेबायदिनो आंनियाव इमेल फैबाय। आं नोंथांमोननो इमेलखौ गुसुङै दिन्थिना होनो हास्थायदों, एसे सर्टै। नोंथांमोना नुनो मोनगोन बेयावहाय खर'आवहाय लिरनाय दङ, योर इउटिउब एकाउन्ट विल बि डिसेबल इन 7 days। हाय बड' ख्रिस्टियान कार्टुन। बेनि गाहायाव गोबां बाथ्राफोर लिरनाय दङमोन। आं बेफोरखौ नोंथांमोननो दिन्थियाखिसै एबा दिन्थिनो हास्थायाखिसै, मानोना गोबां गोलाव दङ। बेवहाय नोंथांमोना बुंनायनि गेजेरजों हयथ' बुजि मोनदों जे इउटिउब प्रब्लेम जादोंमोन। इउटिउबावहाय आंहा माखासे आनअथराइज जितु भिडिअफोर लानाय दङमोन बेवहाय कपिराइट स्ट्राइक फैबाय। 3 कपिराइट जेब्ला स्ट्राइक फैयो बेनि उनावहाय इउटिउबा जितु एकाउन्ट दङ बे एकाउन्टखौ डिलीट खालामनानै होयो। आरो नोंथांमोननो मोनसे इमेल दिन्थिबावनो हास्थायदों। हाय बड' ख्रिस्टियान कार्टुन, डिउ टु माल्टिपल कपिराइट स्ट्राइक एसोसिएटेड विथ द भिडिअस बेलो, योर इउटिउब चेनेल हेज नाउ बीन टार्मिनेटेड। बे जाहैबाय इउटिउब आंनि जितु एकाउन्ट दङ बेखौ कमप्लिटलि रिमुभ खालामनायनि उनावहाय बिथांमोना आंनो बे मेसेजखौ हरदोंमोन आरो गोबां बाथ्राफोर दङमोन बेफोरखौ नोंथांमोना दिन्थिबाय थानो हायाखिसै। खोथाया जाहैबाय आंनि जितु बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेला जितु डिलीट जानाय, रिमुभ जानायनि ओंथिया जाहैबाय आंहा स्ट्राइक्स फैदोंमोन, कपिराइट स्ट्राइक्स फैदोंमोन। बिनि थाखाय बे चेनेला रिमुभ जाबाय। दानियाबो नैथि बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनबाय जे मोनसे गोदान चेनेल आंनि मुङै, बे जाहैबाय लाभ स्ट'रि होननाय मोनसे चेनेल आरो बेखौबो गोबांफ्रा गोबां बाथ्रा बुंदों। लाभ स्ट'रि चेनेल मा लाभ होनाय होननानै। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय सासे मानसिनि चेनेलमोन। बिथाङा बेखौ सालायबाय थादोंमोन आरो बिथाङा गोबाव समनिफ्राय सालायालाबानो दोनदोंमोन। दा बेयावहाय आङो बे चेनेलखौ लानानै आं सालायनो होननानै लाबाय। नाथाय खोथाया जाहैबाय बावहायबो इउटिउबनि माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन दङ, माखासे सम दङ। अलरेडि आङो जेब्ला बेयावहाय भिडिअखौ आपल'ड होदोंमोन बेयावहाय नोंथांमोना इन्ट्र' नुनो मोनगोन। बेयाव जाहैबाय बाइबेल बाख्रि होननानै इन्ट्र'खौ आं होखानाय जादों। थिग बेबायदिनो बिनि मुंखौबो आङो बाइबेल बाख्रि होननानै सोलायनाय जाबाय। नाथाय बिखौ नायगिरिनियावहाय सोलायजायाखै। खोथाया जाहैबाय इउटिउबहा माखासे समफोर दङ, टार्म्स कन्डिसनफोर दङ। बे जाहैबाय जेब्ला आङो मुंखौ सोलायो, मुं सोलायनायनि माखासे 14 daysनि उनावहायसो नायगिरिफोरनियावहाय बियो नुजायो सोलायनाय मुङाहाय। थिग बेबायदिनो माखासे समफोरा नांगोन। दा बेयावखायनो जितु आवगायनि लाभ स्ट'रि चेनेल, बे लाभ स्ट'रि चेनेल होननानैनो नुजाबाय थादों। नाथाय आंनि जितु भिडिअ आपल'ड जानाय बेयाव जाहैबाय गासैबो बाइबेल बाख्रि होननानै इन्ट्र'खौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो माखासे दिननि उनावहायनो नोंथांमोना बाइबेल बाख्रि होननानै हयथ' नुनो मोनसिगोन। मानोना प्राय 14 दिन खाथि जाफैबाय आं बेयाव खामानि मावनाया। अनजाथाव ख्रिस्ट' प्रियफोर, आङो बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलनिफ्राय हारसिंनो खाराखै, डिलीट खालामाखै, खारखोमायाखै। नाथाय इउटिउब जितु टीम दङ, इउटिउब टीमानो आंनि चेनेलखौहाय टार्मिनेट खालामना होनाय जाबाय। जिहेतु आनअथराइज माखासे भिडिअ क्लिपखौ लानायनि जादोंमोन, बेयावखायसो बेबायदि प्रब्लेम जादों। आरो जितु लाभ स्ट'रियाव आङो फैदों, बे लाभ स्ट'रिखौ गुबुना बाहायदोंमन आरो बाहायालाफानो बिथाङा गोबाव सम दोननायखाय आं बेखौ चेनेलखौ लानानै खामानि मावनो होननानैहाय आङो बेयाव खामानि मावगासिनो दङ। आरो दानाबा फैदो, बे जाहैबाय मोनसे जितु भाइरेल बाथ्रा, गाज्रि मोननाय बाथ्रा जादों। बे जाहैबाय आइ मारियामाबो सासे पापिसोमोन होननानै जितु बुंनाय बाथ्रा, बे बाथ्राया गोबां भाइरेल जादों। नाथाय बे भिडिअआ माब्लानि भिडिअमोन आरो मानो बुंनाय जादोंमोन, माब्रैहाय बुंदोंमोन, बबे बाइबेल सिरिखौ लानानै बुंनाय जादोंमोन, बेखौ आं नोंथांमोननो एसे सामारि हिसाबै खोन्थाना होनो हास्थायदों। नाथाय भिडिअखौ आङो माब्ला आपल'ड खालामदोंमोन बेखौ बुंथिग्रोनो हास्थायदों। बाइबेला बुङो मरियमा सासे पापि मानसिसोमोन होननाय जितु भिडिअ, जितु थाम्बनेल नोंथांमोना नुनो मोनदों, बेखौ प्राय बोसोरसेनि आवगायावनो आङो भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन। अनजाथाव ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों। बे जाहैबाय 206 आंनि भिडिअमोन।
206 टाइम्सआव एबा दिनावहाय आपल'ड खालामनाय भिडिअ'मोन आरो आंनि जिथु भिडिअ जोबथा भिडिअ बर' ख्रिस्टान कार्टुनाव आपल'ड जानाय जिथु भिडिअ बे दङ जाहैबाय 577 भिडिअ जाबायमोन। बेयो जाहैबाय आंनि जोबथा भिडिअ। बे मोननैजों जेब्ला दानख'लायगोन अब्लाना जोङो मोनगोन 371 डेज नि सिगाङावहाय 371 हमनानै लानो नांला 9 माससो हमनानै लादो मानोना आङो बबेबा समावहाय सानसेयावनो 2-3 भिडिअबो आपल'ड खालामदोंमोन। प्राय 9 एबा 8 मासनि सिगाङाव आपल'ड खालामनाय बे भिडिअ। नाथाय जायफोरा दायो बाथ्राफोरखौ बुंदों हयथ' नोंथांमोना जानांगौ बै भिडिअखौ नुवाखैबो जानांगौ। केबल थाम्बनेलखौल' नायनानै नोंथांमोना हयथ' बाथ्राखौ गोबां बुंदों। बाथ्राखौ बुजिनो थाखाय आङो नोंथांमोननो 2 थाम्बनेल दिन्थिना होनो हास्थायदों। बे थाम्बनेलावहाय गिदिर जिबौ दैयाव नुदों आरो लोगोसे मोनसे थाम्बनेलाव नुनो मोनदों जेसिबियावहाय जिबौआ मेरायनानै थानायखौ। जेब्ला जोङो बे थाम्बनेलफोरखौ नायनानै भिडिअखौ जेब्ला प्ले खालामगोन नाथाय भिडिअनि सिङाव बेबायदि जिबौ गिदिर जों नुनाय नङा। थिग बेबायदिनो थाम्बनेलखौ एडिट खालामनायनि गेजेरजों गोबां रोखोमनि समायना खालामनाय जायो। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जि भिडिअ नोंथांमोननो लागै एबा जों साफ्रोमनो लागै रोंनायनि थाखाय सोलोंनो थाखाय आङो जि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बे बाथ्राफोरानो जाहैबाय बुहुमाव थानाय बयबो मानसिफ्रा आदम हावानि बंश, आदम हावानिफ्राय जों फैनाय। आदम हावाया पाप मावबाय आरो आदम हावानि पाप मावनायनि गेजेरजों गासै पृथिबिनि मानसिफोरा पापआव थाबाय एबा बयहाबो पाप दङ। दा खोथाया जाहैबाय मा, मरियमनि बेलायाव जोंहा गोबां बाथ्रा फैयो। दा आइ मरियमखौ पापि नङा होननानै गोबां मानसिफोरा बुङो, आंबो बुंगोन पापि नङा होननानैहाय। नाथाय बाथ्राया जाहैबाय बाइबेलनि जिथु बाइबेल सिरि दङ बे बाइबेल सिरिखौ लानानैसो बाथ्राखौ बुंनाय जादों। आरो पापआ 2 रोखोमनि दङ। मोनसेया जाहैबाय जोङो जायखौ मावबाय थायो जिथु गाज्रि केरेक्टार दङ बेखौ जोङो पाप होननानै बुङो। आरो मोनसे पापआ जाहैबाय आदम आरो हावानिफ्राय फैनाय जिथु पाप, बे पापखौ बुङो। जिथु जोङो गोबां समाव जोङो सानो, बुङो, बुजियो बे जाहैबाय जिथु केरेक्टार, मानसिनि गाज्रि आखल आखु मावनाय दांनाय बेफोरखौ गोबाङा बुङो आरो बेफोरखौनो गोबाङा बुजियो। थिग बेबायदिनो आंबो बेखौ मोनथिगौ, आंबो बेखौ बुजिगौ जे आइ मारियामा, जायखौ जों रेसपेक्ट खालामो जिसु ख्रिस्ट'नि बिमा होननानै, बे आइ मारियामहा बेबायदि गाज्रि आखल आखु गैयामोन। येस, गाज्रि आखल आखु गैयामोन। नाथाय आदम हावानिफ्राय जिथु फैनाय पाप, बे पापआ आइ मरियमनाव दङना गैयामोन? अनजाग्रा प्रियफोर, नायगिरिफोर, जायफोरा अजद आपुथि गोबां बुंदों, नोंथांमोना बे बाथ्राखौ साननायसाय। जि आदम हावानिफ्राय फैनाय बंश जों बंशब्ला, जुदि आइ मारियामाबो जुदि आदम हावानिफ्राय फैदोंब्ला आदम हावानि जिथु पाप, बे पापआ आइ मारियामनियाव दङना गैयामोन? मानोना बोसोना बुङो रमारि 3:23 सिरि, साफ्रोमबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय। साफ्रोमबो पाप मावबाय। बे साफ्रोमबो होननायावनो बुहुमनि गासैबो मानसिफोर, बुहुमनि गासैबो जातिफोर, हारि माहारि बयबो हाबनानै दङ। बावहायनो बयबो पापी होननानैहाय बुंदों। उपदेशगिरि 7:20 सिरि, नंथारगौयैनो मोजांखौल' मावग्रा पाप मावथारि धोरोमिया मानसि पृथिबियाव सासेबो गैया। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, आंबो रेसपेक्ट खालामो। जिसु ख्रिस्ट'नि बिमा जिथु मारियाम दङ बेखौ आंबो रेसपेक्ट खालामो। नाथाय जिथु आं बाथ्राखौ बुंदों, जिथु जोंनि आखल आखु, मानसिनि जिथु आखल आखु, गाज्रि केरेक्टार, जिथु साननाय हनाय गाज्रि मावनाय, बेफोर गासैबो हयथ' मारियामनियाव गैयामोन। बेफोर गाज्रिया मारियामनियाव गैयामोन, बे पापआ मारियामनियाव गैयामोन। नाथाय आदम हावानिफ्राय फैनाय जिथु पाप, इसोरनि बायख'आ जोंखौ बुंदों जे बयबो पाप मावबाय, साफ्रोमबो पाप मावबाय, रावबो सासेबो गोथार गैया होननानै बुंदों। दा बै बाथ्रायावसो आङो मारियामखौबो बुंनाय जादों जे मारियामाबो बै लिस्टआव गोग्लैयो, बै पापआवहाय गोलैयो। आदम हावानि जिथु पाप, बे पाप, जिहेतु आइ मारियाम, जों जायखौ आइ मारियाम होननानै बुङो, बे आइ मारियामाथ' बबेबा सोरगोनिफ्राय ओंखारबोआखै। बेबो सोरनिबा बिमा बिफानिफ्राय जोनोम जादों आरो बै बिमा बिफाया सोरनिफ्राय फैदों? आदम हावानिफ्राय फैदों। दा बेयावहाय आदम हावानि पापआ दङ, बेखौसो आं बुंदों। आरो बे पापआ माब्ला जोबदों? बे पापआ जोबदों जाहैबाय जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ फैदों, जिसु ख्रिस्ट'आ बुलि जादों, जिसु ख्रिस्ट'नि थैनि गेजेरजों बयनिबो पापखौ जिसु ख्रिस्ट'आ फोजोबस्रांदों। बेखौसो आङो बुंदोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा प्रियफोर, नोंथांमोना एसे आंखौ साजेसन, थुलुंगा हरनाय बुंनायसाय। साफ्रोमबो पाप मावबाय, रावबो सासेबो गोथार गैला होननायाव बावहाय मारियामा हाबनानै दङना गैया? बेखौल' आंनो मोनथिहोदो। बिनि उनावहाय आङो गावखौनो गनायना लासिगोन। जुदि नोंथांमोना बुङोब्ला बै बुंनायाव मारियामा गैया होननानै बुङोब्ला आंबो गनायना लासिगोन जे आंना गोरोन्थि जाबाय होननानै आङो नाजावसिगोन। जेखिजाया गोबां दुखुनि बाथ्रा, जि इउटिउब चेनेल बर' ख्रिस्टान कार्टुन चेनेला डिलीट जाबाय, रिमुभ जालांबाय। दिनै
रिमुभ जाखांनायनि उनावबो बोसोरसेनि आवगायाव आपल'ड खालामनाय भिडिअ जाय भिडिअखौ गोबां मानसिफ्रा हयथ' नुवाखै केबल थाम्बनेलखौल' सोरबा नुदों दा बे थाम्बनेलाव लिरनायखौ लानानैनो गोबां बाथ्राफोरखौ बुंबाय अनजा ख्रीष्टप्रियफोर माखासेफ्रा आंनि इउटिउब चेनेल बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलखौ हारसिङै डिलिट खालामबाय होननानै बुंदों नाथाय बिनि गुदि भितराव मा दङ बेफोरखौ रावबो मोनथियाखसै बाथ्राफोरखौ गोबां बुंबाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननो आरोबाव मोनसे भिडिअ क्लिप दिन्थिना होनो हास्थायदों आरो लोगोसेयैनो बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंगोन आरो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों गोबां गियानखौ सोलोंनो हागोन आरो लोगोसे डिसक्रिपसनाव आङो माखासे बाथ्रा माखासे लिंकफोरखौ नोंथांमोननो होनानै दोनगोन जेरावहाय नोंथांमोना फरायोब्ला गोबां गियानफोरखौ मोननो हाबावगोन बाथ्राफोरखौ मोनथिसिनबावगोन जे थारैनो मरियमनि जिथु आदम हावानिफ्राय फैनाय फाबा मरियमनियाव दंमारोना गैमारामोन बेफोर बाथ्राफोरखौबो नोंथांमोना मोनथिबावगोन अनजा ख्रीष्टप्रियफोर आङो जोबनायाव बेखौल' बुंनो हास्थायदों नोंथांमोननिसिम जेन जुदि आंनि बुंनाया गोरोन्थि जाबायब्ला आंखौ अननानै निमाहा होगोन नाथाय साफ्रोमबो बाथ्राफोरखौ देहेन खालामगोन जेरै आंबो देहेन खालामदों नोंथांमोनाबो देहेन खालामगोन जेन जि बाथ्राखौ आङो बुंदोंमोन बे बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना जुदि असैथो होननानै सानदोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरगोन मोनथिहोगोन जे आंनि बुंनाया गोरोन्थि जादों होननानै नाथाय जिथु आदम हावानिफ्राय फैनाय जिथु फाब दङ बे फाबा साफ्रोमनियावबो दङ जिहेतु आइ मारियाम बे आइ मारियामाबो बे आदम हावानिफ्राय फैनाय बे फाबा बेनियावबो दङ होननानैसो आङो बुंगासिनो दङ गुबुन फाबनि बाथ्रा आङो बुङाखै मरियमा गाज्रि बे केरेक्टारलेस आइजो बेफोरबायदि जेबो बाथ्रा बुङाखै मानोना आंबो जिसु ख्रीष्टखौ फोथायग्रा मानसि जिसु ख्रीष्टनि बिमाखौ आंबो रेसपेक्ट होयो दा बेखिनि बेलायावनो गोबां मानसिफोरा बुङो जे खुलुमनाय आइ मारियामखौ खुलुमो होननानै गोबां मानसिफोरा बुङो आं बेफोरखौ बुंनो नागिराखै खुलुमनाया बेलेग रेसपेक्टआ बेलेग खालि आं बेखौल' बुंगोन अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसेखौ सोलोंनो हादों होननानै आङो फोथायदों आरो माबा मोनसे गोरोन्थि साननाया नोंथांमोननि गोसोआव क्लियार जाबाय होननानै आङो फोथायदों दे अब्ला प्रियफोर आरोबाव मोनसे बाथ्राखौ बुंना होफिननो हास्थायबावबाय बेनो जाहैबाय जिथु रुंसारि जाना थांनाय आलफनसा फिसाजो बिनि सायावसो आङो फंनैसो बाथ्राखौ बुंदोंमोन बे जाहैबाय मा बुंदोंमोन जिहेतु भिडिअ दङमोन बे भिडिअआवहाय ओरै दङमोन जे आलफनसा फिसाजोआ आफा इसोरनियाव दंहैयो सोरगो रायजोआव मोनहैबाय आरो सोरगो रायजोआव थानानै मानसि माहारिनि जानानै बिस'नानै होयो सोरबा जुदि आलफनसानि मुं लानानै बियोब्ला आलफनसाया इसोरनियाव बिनानै होयो होननानै बुंनाय जिथु बाथ्रा बे बाथ्राखौसो आङो बुंदोंमोन बेखौबो आं बुंदोंमोन बे जाहैबाय जिहेतु बाइबेलाव गैया आं बेखौसो बुंदों बाइबेला जेरै बुंदों आं बेखौसो बुंदों बाइबेलाव बेबायदि जोंनो दिन्थिनानै होआखै जेरावहाय मानसिनि जानानै बिस'नानै होग्रा सोरगो रायजोआव बिस'नानै होग्रा बे गैया बेखौसो आङो बुंदों केबल जिसु ख्रीष्टल'सो जोंनि जानानै बिस'ना होग्राया केबल जिसु ख्रीष्टल'सो दङ होननानैहाय आङो बुंदों आरो बे सैथो बाथ्रा नंगौ बाथ्रा दा खोथाया जाहैबाय सोर माखौ फोथायो आं बेखौ बुंनो थाङाखसै दा बेयावबो जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होगोन नाथाय सैथो बाथ्राया बेनो जे जोंनि बिस'नानै होग्राया जाहैबाय जिसु ख्रीष्ट केबल जिसु ख्रीष्टल'सो बिस'नानै होनो हायो आं बे बाथ्राखौसो बुंदोंमोन बे बाथ्रानि सायाव सोरहाबा दुखु मोननाय थाबायब्ला निमाहा खालामगोन नाथाय जोबनायाव आं बेखौनो बुंबावनो हास्थायदों इसोर आरो मानसिनि गेजेराव मेडिएटर हिसाबै जिसु ख्रीष्टल'सो दङ जिसु ख्रीष्टआल'सो बिस'नानै होयो दा मानसिफ्रा गुबुनफ्रा मा फोथायो बे गावबा गावनि बाथ्रासै नाथाय बाइबेला जाखौ बुंदों आं बेखौसो बुङो अनजाग्रा प्रियफोर दे अब्ला नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ दिन्थिना होनो हास्थायबाय नोंथांमोना नायदो ब्रदर मेरे को एक बात पूछनी थी जी ब्रदर जैसे मदर मैरी जैसे हो गई जी जैसे मदर मैरी को कैथलिक ज्यादा रिस्पेक्ट करते हैं एज पर अदर क्रिश्चियन जी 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 तो हम इसलिए रिस्पेक्ट ज्यादा करते हैं क्योंकि जो मदर मैरी जो थी वो एक सिनलेस वुमन थी उन्होंने कभी अपने लाइफ में पाप नहीं किया था और वो बहुत ही स्ट्रांग थी जब जीसस क्राइस्ट को क्रूसीफाई किया था उनके सामने तब वो छुप के देख रही थी तो हम उससे भी मोटिवेशन लेते हैं उनको भी रिस्पेक्ट करते हैं इसलिए क्योंकि वो हमें उनके जैसा भी बनना चाहिए मदर मैरी जैसा जी ब्रदर तो प्रोटेस्टेंट्स मतलब उनको इतना क्यों रिस्पेक्ट नहीं देते ओके सो सबसे पहली बात मैं फिर से क्लियर कर दूं मैं प्रोटेस्टेंट नहीं हूं ऑफ कोर्स मेरे बिलीव्स कैथोलिक्स के नहीं है मैं एक क्रिश्चियन हूं क्रिश्चियन मतलब यीशु को मानने वाला वचनों को पढ़ने वाला ठीक है अब सबसे पहली बात जो आपने कही कि हम सबसे ज़्यादा माता मरियम को इज्जत करते हैं ठीक है जहाँ पर आप गलत हैं मैं सभी का प्रोटेस्टेंट की बात नहीं कर रहा हूँ मैं अपनी बात कर रहा हूँ ठीक है क्योंकि मैं सभी को रिप्रेजेंट नहीं कर रहा हूँ हो सकता है किसी दूसरे के जो व्यू है वो मुझसे अलग हों मैं उस बात की गारंटी नहीं दे रहा हूँ मैं अपनी बात आपको बता रहा हूँ कि हम माता मरियम की रिस्पेक्ट बहुत ज़्यादा करते हैं बहुत ज़्यादा
हम कभी उनके विषय में कुछ गलत नहीं बोलते, उनको कुछ बुरा भला नहीं बोलते, ठीक है। हम जैसे अपने माँ बाप का, अपने फैमिली मेम्बर्स का आदर करते हैं और रिस्पेक्ट करते हैं, उसी तरह से हम उनकी भी रिस्पेक्ट करते हैं। जैसे हम अपने पास्टर्स की, अपने जो लीडर्स हैं उनकी रिस्पेक्ट करते हैं, उसी तरह से हम उनकी भी रिस्पेक्ट करते हैं। लेकिन डिफरेंस आता है उनकी रिस्पेक्ट करने में और उनकी वर्शिप करने में। नहीं ब्रदर, आप अभी भी गलत हो। नहीं समझे, कोई वर्शिप नहीं करता मदर मैरी की। सिर्फ मदर मैरी को इतना बोलते कि हेल मैरी, आप हमारे लिए, हम पापी हैं, आप हमारे लिए यीशु से प्रेयर करना। हेल का मतलब क्या होता है? हेल का मैरी जय, जय होता है, रिस्पेक्ट देना। नहीं, हेल का मतलब होता है जय, किसी को महिमा देना। हाँ, तो महिमा तो देंगे ना, वाह, बस तो यही बात है। क्या आप अपने माँ बाप को कहते हैं हेल मामा पापा आपकी महिमा हो? नहीं ना, नहीं कहते, लेकिन हाँ उन्हें भी फर्स्ट प्रायोरिटी देते माँ फैमिली को। जी। बिल्कुल उसी तरह से हम मानते हैं, क्योंकि वचन में कहा गया है, हम वचन से बाहर नहीं जा सकते हैं। वचन में कहा गया कि धन्य है तू, ठीक है, क्योंकि तुम्हारे थ्रू प्रभु यीशु ने जन्म लिया है, ठीक है। सो इस बात से आप नहीं कह सकते कि हम उनको आदर नहीं करते, हम उनका आदर करते हैं, उनकी इज्जत करते हैं। वो प्रभु यीशु मसीह की माँ थी, उनके थ्रू प्रभु यीशु उद्धारकर्ता दुनिया में आए, और वचन में उनके बारे में कहा गया कि वो धन्य है, तो हम भी मानते हैं कि वो यस ऑफ कोर्स वो धन्य है, ठीक है। अब रही बात दूसरी, आपने कहा कि वो सिनलेस है। आप वचन से कोई रेफरेंस देंगे कि कहाँ पर लिखा है कि वो सिनलेस थी? मैं यीशु के पैदा होने तक की बात कर रहा हूँ, उसके बाद की बात नहीं कर रहा हूँ मैं। नहीं, ठीक है, वो तो आप बात कर रहे हैं, लेकिन क्या कोई वचन में रेफरेंस है कि वो बिल्कुल सिनलेस थी? अगर ये सिनलेस ना होती, अगर वो सिनलेस ना होती तो यीशु उन्हें चूज ही नहीं करते ना उनके गर्भ, उनके पेट से आने के लिए। नहीं ब्रदर, यहीं पर प्रॉब्लम है, ठीक है। वचन में कहीं भी नहीं लिखा है कि वो सिनलेस थी। वचन में ये बात लिखी है कि कोई भी धर्म नहीं, गॉड नहीं हो ना, गॉड को पता है ना। नहीं देखिए, कोई भगवान भी से ज्यादा थोड़ी जानते हैं, लेकिन गॉड को पता था, इसीलिए उन्होंने उनको चूज किया ना। अगर वो चाहते तो किसी और को चूज करते ना। बिल्कुल, और मैं इस बात से बिल्कुल सहमत हूँ, और प्रभु किसी को भी चूज कर सकते थे अपना काम करने के लिए, ठीक है। और वैसे भी अभी जैसे आपने बोला कि हम उनकी वर्शिप नहीं करते, हम उनको सिर्फ एक मैसेंजर के रूप में, हम उन्हें बोलते कि हमारे लिए प्रे करो, एक मैसेंजर। जी, मेरी बात, अब मैं इस बात के ऊपर बाद में आता हूँ। ये फिर से एक दूसरा टॉपिक है, उसके आगे प्रेयर करना, उसको वो चीज़ बाद में है। सबसे पहले हम इस बात को क्लियर कर दें, ये जो सिनलेस वाली बात है। देखिए, वचन में कहा गया है कि कोई भी धर्मी नहीं है, एक भी नहीं, सब ने पाप किया, परमेश्वर के अनुग्रह से रह गए। क्या वहाँ पर लिखा है कि एक्सेप्ट मैरी, कि मरियम को छोड़कर? नहीं, ऐसा तो नहीं लिखा। सब लिखा है ना, उसमें सारी जातियाँ आती हैं, सब लोग आते हैं, लोग जो, क्योंकि वो तो पाप का बीज जो था वो एडम और ईव के साथ में हम में आया है ना। तो बस यही सबसे बड़ी चीज है जो आपने अभी बात कही ना, कि आदम और हवा का जो सीड है वो हमारे बीच में आया। तो मैं इस बात को बड़ी बार कहता हूँ, आपको इस बात को समझें, ठीक है। हम पापी इसलिए नहीं कि हम पाप करते हैं। हम पापी इस कारण नहीं है कि हमने पाप किया, हम पाप इसलिए करते हैं क्योंकि हम पापी हैं। समझे बात को? क्योंकि हम फोटोकॉपी हैं किसकी? आदम और हवा की, और उनके अंदर पाप का ये बीज था। वो जो वायरस है गुनाह का ऑलरेडी उनमें है, और वो जितनी भी जनरेशन चल रही हैं उनके अंदर ट्रांसफर हो रहा है, ठीक है। तो इस कारण ये जो मरियम थी वो कहाँ से आई थी? वो कोई आसमान से थोड़ी आई थी। मरियम का भी जन्म ऐसे ही उनके माँ बाप के थ्रू हुआ है, आदम की संतान है वो भी। हाँ, वो तो है। तो फिर अब क्या आप मानते हो कि आदम की संतान पाप रहित हो सकती है? नहीं, लेकिन वो एक बहुत ही लकी, हाँ, मैं ये मानता हूँ, इसलिए वचन में कहा कि वो धन्य है। हम भी मानते हैं कि वो बिल्कुल धन्य है, वो ब्लेसड है, और बड़ी वो धर्मी औरत भी थी, परमेश्वर का भय मानने वाली थी, खुदा के सामने मैं मानता हूँ कि वो करीब रहती होगी, और प्रभु का अनुग्रह इसलिए उसके ऊपर हुआ। यस, और ये बात आई थिंक क्लियर हो गई आपको। हो सकता है उसने कोई जानबूझकर, जैसे लोग गुनाह करते हैं ये वो और ना किए हों, लेकिन ये बात है कि वो आदम और हवा की संतान है, और उसके अंदर पाप का बीज है। हाँ, पाप
का भी है। Yes, लेकिन बस। जब यीशु के पैदा होने से पहले मेरे को लगता है कि उन्होंने कभी कुछ किया नहीं होगा। हाँ, मैं आपसे बिल्कुल सहमत हूँ, यहाँ पर मैं सहमत हूँ कि हो सकता है उन्होंने कुछ गुनाह नहीं किया होगा, अपराध नहीं किया होगा। मैंने इस बारे में हम नहीं जानते, क्योंकि वचन इस बात पर साइलेंट है, तो वी कैन नॉट मेक एन आर्गुमेंट फ्रॉम द साइलेंस, कि जहाँ से चुप्पी है वहाँ से हम कोई आर्गुमेंट नहीं बना सकते हैं कि ये हुआ होगा, वो हुआ होगा। जो वचन बता रहा है कि वचन में लिखा है कि वो धर्मी औरत थी, वचन में लिखा है कि वो धन्य थी, ठीक है। तो मैं इस बात को लेता हूँ कि यस वो धर्मी धन्य थी, प्रभु का अनुग्रह उसके ऊपर हुआ है। लेकिन मैं ये बात नहीं मानता हूँ कि वो सिनलेस थी, क्योंकि वो आदम और हवा की संतान थी। आदम और हवा के अंदर पाप का वायरस था, और वो वायरस पूरी जनरेशन्स के ऊपर ट्रांसफ़र हुआ है। और ये मरियम भी आदम और हवा की ही संतानों में से एक है। दैट्स इट। आई होप कि बात क्लियर हो गई आपको।